आंनि मूल उद्देश्यआ जाहैबाय बीपीएफ दोलोआव हाबनायनि खारना जाहैबाय मा थांनाय 17 बोसोरावबो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बीपीएफ सरकारा मोजाङैनो खामानिखौ मावबोदोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा 2020 सनाव जेलानाखि बिटिआर रेकर्ड जायो बेनि उनाव जोंहा गोदान गभर्नमेन्ट फैबाय। गोदान गभर्नमेन्टआ खालि माने मा होनो बुवा प्रतिश्रुति होनानै माने दिनैनि दिनाव माने खुनु गोजोननाय गैया थारमाने। नै मनजित नार्जारी थांनाय समाव आङो 4-5 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव रायमना दालाइसा इउनिट एबसु हिसाबै आं खामानि मावदोंमोन। दा जिहेतु आंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनायाव आंहा दुखु मोननांगौ गैया आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे आं फैब्ला जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोबगोन बे नङा। आरो आङो खावलायदों जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन दं बिथांमोनहा अरायबो बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो हागोन आंहा बेखौ निस्सय आसा दं। आरो बीपीएफ दोलोआव जयनिं जानायनि खारनानो जाहैबाय मा थांनाय 2020 सनाव जिहेतु बिटिआर रेकर्ड जादों। बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव मानिजाथाव जोंनि इउजि ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे जोंहा इउपिपिएल हिसाबै बिथाङा दादोंमोन आरो बियो मोनसे समनि इउपिपिएलनि फाउन्डार प्रेसिडेन्ट। दा फैनानै 5-6 बोसोरनि उनाव 2020नि उनाव इउपिपिएलआ सरकारखौ खालामबाय। जिहेतु सरकारखौ खालामनायनि उनाव बिथांमोनहा जे प्रतिश्रुति होदोंमोन रायजोनि सिगाङाव, जिहेतु बे बिथांमोननि प्रतिश्रुति होनाया दिनैसिमाव जों रायजो राजा आरो गासिबो बर' बा नोङो बांगाल गासिबो आदिबासि हारि बिथांमोननि थाखाय खामानि मावनायखौ आं नुवाखै। दा जायनि खारनाव आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रिजेन होनानै आङो बेयाव हाबनाय जादों आरोखि। बीपीएफ दोलोनि जानानैथ' आङो मैखोम आरो आंजों लोगोसे गोबां इन्टेलेक्सुवेल बा नोङो माखासे साख्रिआवला बिथांमोन दं जे बिथांमोनाबो आंजों कन्टेक्टआव दंगासिनो दं। बिथांमोना सोङो जे नोङो मा अबस्थायाव दं आरो नोंसिनि सिगां सेक्रिफाइस खालामनायनि फिथाइया दा थाइदोंना थायाखै, नोंथांमोना जे गिदिं इलेक्सननि नामाव रायजोनि सिगाङाव प्रतिश्रुति होबोदों नाथाय बेखिनिखौ जोंहा साक्सेस खालामनो हायाखै। रायजोआ जोंनि सायाव दुखु मोननाय दं बे निस्सय आरोखि। गुबुन दोलो दं। आंनि मूल उद्देश्यआ जाहैबाय बीपीएफ दोलोआव हाबनायनि खारना जाहैबाय मा थांनाय 17 बोसोरावबो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बीपीएफ सरकारा मोजाङैनो खामानिखौ मावबोदोंमन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा 2020 सनाव जेलानाखि बिटिआर रेकर्ड जायो बेनि उनाव जोंहा गोदान गभर्नमेन्ट फैबाय। गोदान गभर्नमेन्टआ खालि माने मा होनो बुवा प्रतिश्रुति होनानै माने दिनैनि दिनाव माने खुनु गोजोननाय गैया थारमाने। नैबे आरोखि।